लोगोफोर ओमफ्राय आं दा नैबे लाइन मोनसेखौ नैबेखौ लास्ट आरो बियो ओमफ्राय दा मोना गायनो आं प्लास्टिक खोंबाय आरो गायसिमोन नैबेसिम हासार होनायमोन आरो गायसिमोन बियो बे ससेया बै नेटनिफ्राय नैबेसिम ओमफ्राय आं गायनोसै आरो दा मोना सान हाबबा गाराङानो थरायलायदों ओमफ्राय नैबे ससेया हासार होआखै आरो ओमफ्राय माबाथ'वाखै आरो ओमफ्राय माला गायनाय जायो फुलिया दं नालाय लाबोखानायानो ओमफ्राय बेखायनो आं गायना होफैनोसै आरो ओके दै लुनानैबाबो फोथांनोसै आरो गायसिमोन अखा बोथोर जाजासिम हेल' गाइस गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफानदैमा रिटिसनाव बरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअआ सिगांनिनो आरो बानायना दोननाय ओमफ्राय आङो दाख्लैदि आं मबाइलाव बेलेन्स जायाखैमोन आरो बेनि थाखाय आङो भिडिअखौ आपल'ड होआखैमोन आरो ओरैनो भिडिअ बानायना दोन्दोंमोन आरो ओमफ्राय मा भिडिअ खालामदोंमोन नोंथांमोननो शेयार खालामसै आरो दिनै ओमफ्राय नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम ओमफ्राय सोरबा चेनेल गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना हो आरो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै हो आरो गाइसिमोन बिदिब्ला फैदो नोंथांमोना आंजों लोगोसे दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअआव दाथ' सान्दुं गोसा नालाय गायथ'आ आरो आं गायसिमोन दा सान हाबबासो गायगोन आरो सान्दुं गोसाबा रानगोन नालाय नैथिंजाय ससे दंबावो आरो लाइन मोनब्रै ससेनो लोगोफोर ओमफ्राय आंनो थिंखल माबानायनि माबा आरो खुन्था बानायनो थाखाय औवा हास'ना गिटारांगासिनो नै आराजों थिंखल खुन्था नै बिदि खुन्था आरो गायसिमोन नै बिदि खुन्था नांगौ आरो नै बिदि होनानै माबागोन आरो थिंखल माबाखौनो दासिमबो माबानो हायाखै आरो गायसिमोन जोंहा ओमफ्राय बाबाया उदालगुरियाव खामानि मावनो थांदों आरो मिस्ट्रि खामानि मावो नालाय मिस्ट्रि खामानि मावनो थांदों आरो ओमफ्राय आं नैबेयावनो दानगोन आरो औवाखौ नैबे ससेखौ आरो मोनदा दानो माबानाय एम्फौ जानाय आरो गाहाय आरो बेखौनो दानगोन आरो आं गायसिमोन आराजों हास'ना लानोसै औवायाबो थांनाय बोसोरनिसो गोरलैसो बैयाव बारा सेरबाय थानाय जाखाया सोलिगोन दैसो दङ माथो दै गदों नै दै गदों बै दैयानो ओइ नाला दंदों आरो ओंखायनो अखा दैफोर हाबना थादों आरो औवायाव दै थाखायो बिराद बोयो दै औवाया हाखौनो फोरानजोबो गोराननो औवा थाबाथाय बाब नै जबाय गायसिनो दैया नै बुरजा दंलायो लोगोफोर ओमफ्राय बेखौ दानख'ना लानोसै आरो आं गायसिमोन नैबेयावहा माब्रै गायबा जागोन ओरै गायबासो जागोन दा ओरैखौनो दानख'नोसै ओरै केमेरा स्टेन्ड गैया नै बेयावसो दोनसै आं बाराबा मबाइलखौनो आंना केमेरा स्टेन्ड आंना नैबेसो जासिगोन आरो गायसिमोन नै बै गुदियाव दोनगोन आरो माबासो आरो कार्टन माबा मा होनोमोन कार्टन ना मा होनो नामा हेलमेट अनलाइनाव फ्लिपकार्टआव हेलमेट माबा अर्डार खालामनायमोन आरो बेनिसोमोन आरो बिथिं गारना दोनफैदों दाउ बिदै गखांनानै माबानानै दैखांनानै गफाय होखांनानै ओइयाव जिबाय आरो बेखायनो गारहरबाय लोगोफोर नै ओमफ्राय आं हाथुराया बिसो मा होनो ओइ दंफां माबाग्रा दानखाग्रा आरो मा दंफां बाथाम न' लुनायाव मा होनोथाय बेखौ सिनि ना मा होनो मोजां मिथिलायलाङा आरो गायसिनो आं बिजोंसो ओरै देगोन आरो हाथुरा गैया आरो गायसिनो ओमफ्राय नै बायथालि बेजों दानख'नानै लानोसै आरो आङो
नै लोगोफोर ओमफ्राय नैथिं गब्लंबाय आरो ओमफ्राय नै फारसेथिंजाय दानबावबाय आरो गायसिमोन गब्लंसिगोन आरो बेबो लोगोफोर ओमफ्राय आङो नै दानफ्लंना लाबाय आरो ओमफ्राय दायो नैबेयाव फलंनांगौ आरो गायसिमोन नैयाव फलंनांगौ आरो हेन्देल माबानो थाखाय हमग्रा आखाइ माबानो थाखाय बेयाव माबानानै बेयाव सोनानै ओरै सोनानै गनखौ ओरै सोनानै मारिनो थाखाय आरो फलंनांगौ आरो बेयाव गायसिमोन दानख'खांबाय ओमफ्राय आरो दा फलंनांसिगौलाय आरो मा जगार नांगौ नै गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा जगार नांगौ आरो गायसिमोन गंसे लाबोथ'वाखै आं खेरमि नाबो मा बुङो ओरै फलंग्राया बेखौ आरो अ खेरेमिदालाय दंना गैया जाखो ना लांदोंस' लांदोंबाथ' गैला बे माजोंबा फलंदो आङो खेरेमिदानो गैया खोमा नै माबासे दं औ दंदां दङलै मा दङ नै मोनबाय ओमफ्राय हमग्रासो नांगौमोन आरो हमग्रा गनानै दंना गैयासै जुजाइनि अर बायदि रोहो रोहो खामदों नैहा सोलेराव फलंहैनोसै आङो हमग्रायानो गैया नै माखौबासो सोनांबाय जुजाइनि अर बायदि रोहो रोहो खामदों गोसो थोनायनि अरा मोजां मोननायनि अरा मेथाइयाबो खाथ्रालै लोगोफोर ओमफ्राय आङो नै खेरिमिटजों फलंनानै लाबाय आरो नै लोगोफोर फलंना लाबाय आरो नै बिथिं ओमफ्राय नै बिथिंबो औवायाबो गोरलैसो बारा सेरबाय थानाय जाखाया बेयाव माथ्र बानलुआव दै लुनोबाल'सो सेरनाय जाखागोन जायो गाइसमोन नै फलंखांबाय आरो खुन्थायाबो आंजों समान जाखाबाय फबगोन नालाय ससे एसे गोथौयैनो फबगोन नङाबा दै नारनाय समाव गुलें गुलां जायोना गुहां गुहां जायोना बेनिखायनो एसे गोजौयैनो दानखाबाय आरो गायसिमोन नै लोगोफोर ओमफ्रायो खुन्थाखौबो माबा दोनहैखानोसै आं ओमफ्राय बाबाया पाइपखौल' माबानानै होथोंसै आरो होमबाना रेडि खालामना दोनखानोसै आरो खुन्थाखौ आं गायनानै दंखल बै पाइप सेराव आरो गायसिमोन ओमफ्राय पाइप माबाखांबाथाय होनोसै गाबोन दिनै समाना गाबोन मंगलबार गाबोन खालामगोन बे गाबोन जिरायोना जोंना बाथौआरिफ्रा मंगलबाराव खामानि मावा आरो मावद्रायिबो नङा आरो ओमफ्राय आं नैबे नाङि बुस्थु अस्त्रफोरखौ दोनहैनोसैलाय ओमफ्राय आरो बै हाखर जावग्रा बुस्थु अस्त्र नांगौ आरो बेखौ लांनानै खुन्थाखौ लांनानै गायहैनोसैलाय आरो गायसिमोन जारलासोलै हा जावग्रा सिब्रां लांसैनि गायसिमोन सिब्रां हा जावनो थाखाय लोगोफोर ओमफ्राय आं दायो नै मोनफैबाय आरो नै पाइपआ नैबाव दं आरो नै आं बस्था मा थुनानै फबना दोनफिनदों आरो गायसिमोन नै ओमफ्राय नैबे सेरावनो गायगोन नै जावगोन आरो गायसिमोन नैयाव हायाबो जा गोरारा राखावखावलै लोगोफोर ओमफ्राय आं नै दायो खुन्थाखौ गायनानै लाखांबाय आरो ओरैजाय हमग्रा हेन्देलखौ ओरै खोलाथिं थानानै ओरैजाय सेरहरगोन आरो गायसिमोन गाजानो ओमफ्राय नैबेयाव दं आरो पाइपआ बे खन्द'आवनो सेरावनो ओमफ्राय बाबाया गाबोन बानायथोंसै आरो गाबोन मंगलबारखा नालाय लोगोफोर ओमफ्राय टाइमा 4ता जाबाय आरो ओमफ्राय आङो लाइन मोनसे फानलु गायफैबावनोसै आरो गायसिमोन ओमफ्राय आरो मैया गायनायाबो दै लुनांगोन ना अखायाथ' हायासै
दाखालिल' हाबाय ओमफ्राय नै गैलालाय आरो खनसेल' हाबाय ओमफ्राय खरान होलायबाय आरो गायसिमोन ओमफ्राय दा बेयावनो दा एसे दै लुना होनांसिगोन आरो गायसिमोन नङाबा रानलाजोबगोन नङाबा हायाबो मोजां सिखायाखै आरो अखायाबो एसेग्राब गोसा हाखायाखै दसेल' हादों ओमफ्राय बे दंखलखौ माबानो हागौबासो आराम जासिगोन गाबोन बेलासिनिफ्रायसो माबानो हासिगोनदां बानलु फुलियाथ' लाबोना दोनफैखानाय दं नालाय नै रानद्रबलायबायसो ओमफ्राय आङो बेसेबां थाङो बारा लांखाया लायनो एसेल'सो रोदा गोरलै गोरलै ओंखारजोब्बाय नै गुफुर गुफुर नै इफोरो गायबा मालाय थांजोबलायसिगोन जिन्दा जाजोबसिगौमोन आरो लोगोफोर एसेल' लाबाय आरो आङो एसेल'खासो आग्लायगोनसै नामाथाय बेबो लांनायनोसै ओमफ्राय घन्टाबो लानोसै ओमफ्राय बाल्थिंसे दै लाखाबाय आं गायसिम नै लोगोफोर नै ओमफ्राय आङो गायनोसैलै आरो हायाथ' गोरान नालाय नैबाव एसे गिसि आरो गायसिमनि ओइ खनसे दै सोनाया एसे सिना थादों ओइ दै सोमनांगौमोन बेखौ रोदा रोदाखौ दै सोमनांगौ माने थाब थाङो आरो गायसिमोन रानद्रबलायबाय दै लुबानो थांगोन बियो जिन्दा जागोन बे दै लुबानो आखाइ फारसेल'बाथाय जाथारालै गायसिमोन फारसेथिं केमेरा फारसेथिं गायग्रोना लानांसिगोन आरो गायसिमोन दे लोगोफोर ओमफ्राय आं गायै बै नेटनिफ्राय गायै नैसो मोनफैबाय आरो ओमफ्राय फांसे नांबावगौमोन आरो ओमफ्राय दंफाङालाय ग्रोबबानो फैदोंमोन आरो ओमफ्राय फांसेया एसे फिसा नालाय ओमफ्राय फिसाखाय ओमफ्राय एसे फिसाजों फांनै होनानै गायजाबस्राबाय आरो ग्रोब फैदोंमोन आरो साननाय बायदिनो ओमफ्राय दा आं नैबेयाव गायनो थाखाय फांसे लायनोसै आरो ओमफ्राय दै लुनानै होग्रोनानै ओमफ्राय दै लायबावनानै आरो गायसिगोन दै लुना होनोसै आरो आङो हायाथ' बिथिं एसे गिसिखा बिथिङा एसे थाबनो थांगोन ओइ ससेयासो जि गोरानथार नैबे लाइन फांबा सयथा सातथासोआ एसे गिसि जागोन गिसि आरो एसे थाब थांगोन आरो हाया एसे गिसि आरो नैसिम नै ओमफ्राय नैबे फांसेयाबो एसे गिसि लोगोफोर ओमफ्राय आं लुना लाग्रोनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय आङो दा बल लुनानै होफिनसै आरो दैखौ एसे थाब थांनाय बायदिनो ओमफ्राय सिगां गायनायावबो लुना हैबावनोसै आरो ओमफ्राय नैबे सिगां गायनायमोन आरो गायसिमोन ओमफ्राय बेयावबो लुना होनोसै आरो नै एसे रानद्रब जादों हा गिसि जाबासो एसे थांगोन नालाय खरत परा आनसे iya ase ke ase iya kiba payep diba lage
लोगोफोर ओमफ्राय दायो साना हाबबाय आरो ओमफ्राय आङो दिनै गायनायाव दैखौ लुखांजोब्बाय आरो डाबलनो ओमफ्राय सिगांनि गायनायावबो एसे लुनानै होनोसै आरो आङो बेसेबांसिम हायो एसे राननायाव लुना होनोसै आरो गायसिगोन लोगोफोर ओमफ्राय बे खोला गालथिंजायनिखौ नै बिनिफ्राय बैसिम लुखांबाय आरो आं डाबलनो ओमफ्राय नै बिथिंजाय 9 लाइन दंबावो आरो गायसिमोन मोनाबाय आरो ओमफ्राय आं लुला आरो गायसिमोन ओमफ्राय आं दा थांसै आरो दुगैनांगौबो नालाय बेखौ गाबोन बैयाव दंखल जाबाथाय एखे लुयै होनोसै साल्लाफोरनो मानि बिसोरो मानि रानखावदों हाया